एपीबी दलखौ दाख्लै दानानै जों अलरेडि फोसावबाय गहपुरावबो दाबाय स्टेरिं कमिटि हिसाबै दानानै दा जोङो गामि गामि हाबनायखौ दिनै जागायजेनबाय जोङो दलमुख गामियाव दिनै जाय फैनानै बेवहाय जोङो अलरेडि जोंनि एपीबीनि थांखि आरो उद्देश्यफोरखौ मोजाङै बिथांमोननो बरायनानै होबाय आरो बिथांमोना सहयोग होदों आरो पार्टिसिपेट खालामदों सावरायनायाव जोंनाव प्रश्नफोरखौ सोंदों मोजाङै बुजाफोरा जानानै बिथांमोना गोजोननानै भट कमिटिखौ दानो जोंनो अग्राधिकार होबाय जों भट कमिटिखौ दाबाय भट कमिटि आरो महिला कमिटि मोननैखौबो जोङो बिराद मोजाङै दाफुंनो हाबाय बिराद गोजोनथाव आरो बे दलमुख गामिखौ जोङो मोननानै बिराद गोजोननाय मोनदों आरो बर' जातिनि सेन्टिमेन्टआ बहाय दं आरो बर' जातिनि सोमावसारनायाव भिक्टिमाइज गामि मोनसे बियो आरो बे गामियाव बिथांमोना अनजालि दैमारिनि खोथाखौ रायखांनाय लोगो लोगो ओरैबायदि रंजाखांदों जायनि कारनाव जों बिपुल माने बे एरियानिफ्राय जों बिपुल भटखौ मोनगोन गुबुन गुबुन पार्टियाबो फैदोंनो बेवहाय भट कमिटिखौ दानो सेस्था खालामदोंमोन नाथाय बिथांमोना हायाखै नाथाय जोंखौ ओरैबायदि बिथांमोना आजावनानै लादों जोंहा बेवहाय बिराद गोजोननाय नोंथांमोननि थ्रुयै जों बेखौ जनायनो मोननानै गोजोननाय थाबाय रायजोनि राजानिफ्राय अलरेडि आङो दहायनो बुंखाबाय माने बिथांमोना बिराद अनसायदों अनजालि दैमारि बायद'नि खोथा बुंबा बर' जातिनि गेजेराव सासेल' एकदम टप मोस्ट माने इन्टेलेक्सुवेल जायनि सायाव जों आसा खालामनो हाथाव बर' जातिनि समस्याफोरखौ समाधान खालामनायनि दा जोङो अनजालि दैमारिनि जों लोगोसे अनजालि दैमारि रन्जन दैमारि बे सानैनि सायाव बर' जातिनि गासै नेतृत्वनि जिथु दायित्व जोंनि मोनथाय जिथु अधिकारा बन्सित जानानै दं बे फुलफिल जानायनि जिथु आसा बे आसाखौ नैबे गामियाव फैनानै जों नुदों आरो बिथांमोना जिथु हवारि होदों भट कमिटिखौ इजिलि जों दानो हादों आरो बिनिफ्राय जों 90% भटखौ मोनगोना जोंहा डिस्टिंक्ट जाबाय नोंथांमोना बिजाथि महरै सायख'बाय नामा सोरखौबा थियै जोङो बिजाथिखौ अलरेडि बेखौ बेयो जोंनि बिसय नङा जोंनि स्टेरिं कमिटिनि अलरेडि माने बेखौ CWCआव एपीबीनि CWCआवसो बे टेबोलखौ डिस्टिंक्ट खालामगोन नाथाय जोंनाव बिजाथिखौ होगोन आरो जोङो खिन्थु गहपुरनिफ्राय आरो आङो बेवहाय ओरै सावरायदों नदुवार आरो ओरै जों माने बिश्वनाथ एरियायाव जोङो बेखौ सावरायदों आरो डिस्ट्रिक्टजोंबो सावरायदों जोंनाव केन्डिडेटआ अनजालि दैमारियानो फैनांगौ जों अनुरद खालामगोन रिकुवेस्ट खालामगोन हयथ' आरो बिथाङा मानिगोन आरो अनजालि दैमारिया जुदि जोंनाव केन्डिडेट फैयोबा बेनिख्रुइ देरसिन रंजानाय आरो गैलिया जोंहा आरो जों जेराव जोङो जायनि थ्रुयै बर' जातिनि समस्या समाधान जाय माने जाय जातिया जाय समस्यानि थाखाय आन्दलन खालामदोंमोन एथ' बोसोर आन्दलन खालामनानै जोंनि मेइन जिथु टारगेट बे टारगेटआ दाबो इन्डियान पार्लियामेन्टआव कनस्टिटिउसनाव हाबसनाखै बे हाबसननाय हाबाफारिखौ एकमात्र जोंनि अनजालि दैमारिया मावफुंनो हागोन जोंहा दृढ़ बिश्वास आरो बेनिखायनो दिनै जों बिथांनो देहे नांनानै जोङो खस्थ' खालामनानै बिथांखौ देरहानायनि बेबस्थाखौ जों लागोन आरो इतिमध्य जों जागायबाय नैबे दलमुख गामियाव बिथांमोना बिराद हवारि जनायदों आरो जों भट कमिटिखौ इजिलि दानो हादों बिराद रंजा बाजाय मोननै गोख्रों बर'नि रिजनेल पार्टिफ्राबो बेयाव फैगासिनो दं बेजों लोगोसे नेशनेल पार्टि बिजेपिआबो फैदों बिसोरजों नोंथांमोना माबायदि कम्पिटिसन खालामगोन जोंहा साननांगौ खोथा गैया मानोना जोंहा हारिनि खोथा दङ बेवहाय जोंनि बर' हारिनि आरो बियो एक्सट्रा बियो जोंनि माने बिटिसि बा बिटिआर हालामनि मोनसे बियो बिसायख'थिसो आरो बेवहाय जास्ट बिसोरो माने गुबुन गुबुन नेशनेल पलिटिकेल पार्टि कंग्रेस होन बा हयथ' बिजेपि होन बिथांमोना ओरैनो जास्ट पार्टिसिपेट खालामनाय हिसाबैसो खालामगोन नाथाय जोङो नै बेवहाय जिथु जोंहा देरहासार जाखांनायनि उनावहाय बै सेन्ट्रेल पलिटिकेल पार्टिजोंनो जाय रुलिंआव थादों बेसोरजों एलायन्सआव थानानै गोरोबनानै जोङो इन्डियान पार्लियामेन्टआव जोंनि मोननांगौ मोनथायफोरखौ सोसननायनि बेबस्थाखौ खालामनांगोन आरो बेखौ जोंना अनजालि दैमारिया इजिलि मावनो हागोन आरो बेखायनो जोंहा माने नेशनेल पार्टिखौ खुनु खर' सानांगौ गैया जोङो बेखौ खर'बो साया आरो जोंनि बे बिटिआरआव नेशनेल पार्टिया देरहानायनि जेबो बेबस्थाबो गैखाया रिजनेल पार्टियाबो फैदों बेयाव बिजेपिआबो फैदों आरो बिनिफ्राय बिपिएफआबो फैदों इउपिपिएलआथ' दंखायो खिन्थु बिनि गेजेरावबो जोंनाव सैथोआ दंफायो जेराव जोंना सैथोआ दंफायो मानोना थांनाय माने बिटिसिनि सासनाव हाग्रामा महिलारिनि नेतृत्वआव बिथाङा दैदेनबाय बिटिसिखौ दैदेनबाय नाथाय बिटिआर सुक्ति जाखांनायनि उनाव बिटिसिनि खेमतानि अनगायै बिटिआरआव इनलार्ज खालामनांगौ बेखौ बिटिआर जिथु सुक्ति बेखौ रुपायन खालामब्ला जोंनि फाइनान्सफ्रा जोंनि पावारफ्रा बै पार्लियामेन्टआव सोसन जायोब्ला 18टा बा 20-25टा पावारा जुदि डाइरेक्ट सेन्ट्रेलनिफ्राय जोंनि बिटिआरआव जुदि फैयोब्ला होमबाना प्रचुर माने डेभेलप जायैनि खोथा गैया बिटिआरआ आरो बेखौ एकमात्र अनजालि दैमारिनि नेतृत्वजों जोंहा आसा दङ जागोन बियो आरो जोंना रन्जन दैमारि रनसायनाब्ला साराबो जेलनिफ्राय गगोना बे डिस्टिंक्ट जागोन
नोंथांमोननि थ्रुयैदि बेखौ आं गोजोननाय थागोन दिनैनि समाव अनजालि दैमारिनि जोङो अनजालि दैमाखौ फल' खालामनांगौनि बरफ्रा दरखार दङ जोङो खौसे जानांगौनि दरखार दङ आरो अनजालि दैमाखौ खनसे पावाराव होनानै नायनांगौ बिथाङा मा मावनो हायो मावनो हाया बेखौ नोंथांमोना प्रमान नायनांगौ आरो जों खावलायगोन बयबो जों खौसे जानांगौ अनजालि दैमारिनो खनसे पावार होनानै नायनांगौ मानोना अनजालि दैमारिया खनसेबो पावारखौ मोनाखै जेरावनोखि बियो बर' जाथिनि आम्मा साउथ इण्डियायाव जयाललिताखौ आम्मा बुङोमोन बियो आम्मा महरै खामानि मावबोगासिनो दं बर' जाथिनि मोनफ्रोमबो समस्यायाव बिथाङा आग बाग लाबोयो पावार गैयालासिनो नाथाय बिथाङा पावार मोनोबा मा मावनो हाया मा मावनो हाया गतिके आङो बर' जातिखौ साफ्रोमखौबो खावलायगोन जोङो ज' खौसे जानो दरखार दङ आरो खौसे जानानै जोङो अनजालि दैमारिखौ पावाराव लाबोनांगौ आरो जोंनि बर'नि जिथु मेजर समस्या जिथु बे समस्याखौ जों समाधान खालामनांगौ भारत संबिजितआव जोंनि मोन्थायखौ सोसननानै बे रक्षा कवच आरो बे रक्षा कवचखौ आसुफ्रा बुंगासिनो दं असमिया जातिखौ बासायनोबा रक्षा कवच नांगौ हमजल भट्टाचार्यआ बुंगासिनो बे बुस्थुआ जों बर' जातिनोसो नांगौ आरो बे बर' जातिनि रक्षा कवचखौ खालामब्ला जों खौसे जानांगोन